खुलुमबाय स्टुडिअ आं जनालि बसुमतारी लाना फैदों मोनसे गेदेर रादाब अमा जानायखौ बन्द खालामनांसिगोन अमा जानायाव नोंथांमोना होनांगोन फुल स्टप गोसो जाब्लानो अमा जानायावखौ हमथानांगोन मानोना रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों फोरमायनो लादों मोनसे रादाब आरो अमा बेदर जानायखौ बन्द खालामनांगोन नोंथांमोना अमा बेदर जानायाव होनांगोन फुल स्टप आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों रायजोआव गोसो जाब्लानो अमा बेदर जानायाव फुल स्टप होनांगोन नोंथांमोना अमा जानो लुबैब्लानो अमा जानायखौ बन्द खालामनांगोन बे बारनिफ्राय गोसो जाब्लानो अमा बेदर जानायखौ गारदो गोसो जाब्लानो अमा बेदर जानायाव होनांगोन नोंथांमोना ब्रेक रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों सदियायाव अमा बायनाय फाननायखौ आबुङै होबथानाय जादों कामरुपावबो अमा बेदर फाननायखौ लानानै खुंथाया सांग्रां जादों आफ्रिकान स्वाइन फ्लुनि हेंथायै सांग्रांथि लानो खावलायदों खुंथाया अमा जानो लुबैब्लानो अमा जानायखौ नोंथांमोना बन्द खालामनांगोन गोसो जाब्लानो अमा बेदर जानायाव होनांगोन ब्रेक रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों सदियायाव अमा बायनाय फाननायाव आबुङै होबथानाय जाबाय कामरुपावबो अमा बेदर फाननायखौ लानानै खुंथाया सांग्रां जादों आफ्रिकान स्वाइन फ्लुनि हेंथायै सांग्रांथि लानो खावलायदों खुंथाया आरो बयखौबो सांग्रां थानो थाखाय खुंथायनि खावलायनाय फारसेथिं तिनसुकियानि दुमदुमायाव 30 साननि थाखाय बन्द थागोन अमा फाननाया अमा बेदर फाननायखौ होबथादों खुंथाया मानोना रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों अमा बेदर जानायखौ बन्द खालामनांगोन नोंथांमोना आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों रायजोआव सदियायाव अमा बायनाय फाननाय आबुङै बन्द जाबाय आरो आफ्रिकान स्वाइन फ्लुनि हेंथायै सांग्रांथि लानो खावलायदों खुंथाया बयखौबो सांग्रां थानो थाखाय खुंथायनि खावलायनाय बे समाव फोरमायनो लादों बे समनि मोनसे ब्रेकिं निउज जेराव रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों आरो अमा जानायखौ नोंथांमोना होबथानांगोन गोसो जाब्लानो अमा बेदर जानायखौ होबथानांगोन नोंथांमोना होनांगोन ब्रेक रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों सदियायाव अमा बायनाय फाननायखौ आबुङै होबथानाय जाबाय कामरुपावबो अमा बेदर फाननायखौ लानानै खुंथायनि सांग्रांथि आफ्रिकान स्वाइन फ्लुनि हेंथायै सांग्रांथि लानो खावलायदों आरो बयखौबो सांग्रां थानो थाखाय खुंथायनि खावलायनाय फारसेथिं तिनसुकियानि दुमदुमायाव 30 साननि थाखाय बन्द थागोन अमा फाननाया बन्द जानायनि थाखाय नोंथांमोना जाथ'नो मोननाय नङा होबथानांगोन आरो अमा बेदर फाननायखौ होबथादों खुंथाया फिन खेनसे रायजोआव स्वाइन फ्लुनि गिख्रंथाव महर बेबाराव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ गिख्रंथाव महर लादों हादराव सदियायाव अमा बायनाय फाननायखौ आबुङै होबथानाय जादों कामरुपावबो अमा बेदर फाननायखौ लानानै खुंथायनि सांग्रांथि आरो फारसेथिं तिनसुकियानि दुमदुमायाव 30 साननि थाखाय बन्द थागोन अमा बेदर फाननायखौ होबथादों खुंथाया आरो सांग्रां जादों खुंथाया